हायोबा एसे होमब्ला नोंथां हायोब्ला एसे गोजौआव नारखोबावनानै सानदेरना हरदो जुदि गैयाबा गैया गैथ'आबाबो जेबो नङा सिगाङाव जेसेबां बिदों बेखौनो लांदो नोंथां एसे गोबावजों फैबाय नोंथाङा आरो बिथाङाथ' आंनि गोदान सिनायनाय आलासिबो जाबाय ओंखामखौबो जालांदो ओमफ्रायथ' बे ओंखाम जासान्दै मासान्दै लाउन्जआव जिरायहैनि मोजां गाज्रि सुखु दुखुनि खोथा सावरायहैनि अनजालि बहा थांनो आंहा टाइम गैया दिनै आरे एफा गोबावनि उनाव दिनैसो नोंखौ लोगो मोनबाय अनजालि अनजालि रथ'लाय अनजालि अनजालि रथ'लाय नों दिनै मानो आंखौ सिया सिया खालामदों अनजालि अनजालि हगार आं दायो जोबोद टेनसनाव दङ बे बाथ्राखौनो नोंहा थाब खोन्थानो हाया नों जेबोखौनो बुजियाबा दे बुंदो दानिया मा टेनसन आं बुङा अनजालि हगार सैया मानो दिनै सना नों एरा एरा मानो दिनै सना नों सैया मानो दिनै सना नों एरा एरा मानो दिनै मिथिया नामा नों आंनि अननाया नोंनिल'खा मिथिया नामा नों सैया मानो दिनै सना नों एरा एरा मानो दिनै अनबाय थागोन आं नों अनबादा अन सैबाय थागोन आं नों सैबादा सै अनबाय थागोन आं नों अनबादा अन सैबाय थागोन आं नों सैबादा सै गोरोन्थि जादोंब्ला अन्नानै आंनो खिन्थासना गोरोन्थि जादोंब्ला निमाहा हो अन्नानै आंनो खिन्थासना मानो थायो नों सिरि सिरि मानो खालामो नों एरा एरा सना नों सैया मानो दिनै सना नों एरा एरा मानो दिनै
सैया मानो दिनै सना नों एरा एरा मानो दिनै सना नों सैया मानो दिनै सना नों एरा एरा मानो दिनै मिथिया नामा नों आंनि अननाया नोंनिल'खा मिथिया नामा नों नङाबोला आंबो थाया सना नों सैया मानो दिनै सना नों एरा एरा मानो दिनै अनबाय थागोन आं नों अनबादा अन सैबाय थागोन आं नों सैबादा सै अनबाय थागोन आं नों अनबादा अन सैबाय थागोन आं नों सैबादा सै गोरोन्थि जादोंब्ला अन्नानै आंनो खिन्थासना गोरोन्थि जादोंब्ला निमाहा हो अन्नानै आंनो खिन्थासना मानो थायो नों सिरि सिरि मानो खालामो नों एरा एरा सना नों सैया मानो दिनै सना नों एरा एरा मानो दिनै
आफा आंना कर्सआबो जोब्बायमोन आरो इन्टार्नशिपआबो जोब्बायमोन रिजाल्टखौ माब्ला मोनगोन माब्ला मोनो आंथ' बेखौ बुंनोनो हाला नों मा खालामनो सानदों बिनि उनाव आंथ' दा चेम्बारखौनो खुलिनो सानदोंमोन आफा गावनि चेम्बार नोंथ' साख्रि मावनो हायोना साख्रिखौनो माव नोंनि माथो खालि बिदिल' नोंलाय माथो बुङो बिमा गथ'आ रागा जोंनानै थांनो बैसो जालायलांबाय बिजामादै मोननो सम जाबाय बेथ' नों सोरबा फैगौ नाहि नोंथांमोन हाबा दे फै जिरायदो नमस्कार सार खुलुमबाय दे जिरायदो जोबोद मोजां मोनबाय आं फैनायखौ आंबो सानदों मोजां मोनखागोन नाथाय गोसोआवसो दुखु थागोन नामा मा फैनायलाय जोङो एखे उन्दै समाव एलपिनिफ्रायनो फरायबोबाय हाइ स्कुलसिम आं दुखु मोननाय गाज्रि मोननायनि मा खोथा थानो नोंथांजोंलाय खोथायाथ' नंगौ नोंनाया बिमा साया माथो जाखो नांगौ नोंथां लोंदो लोंदो जाबाय होमबा नोंथां खामानि लाना फैदोंमोनबा बे खोथाखौ बुंदों माने नोंथाङाथ' मिथिखागौ बयबो मिथिखागौ जोङो आरो दासो बुंलांबाय नोंथाङा गोदोनिफ्राय जों खियाखलायनाय बेनिखायनो नोंथांखौ थोंजों बिसास खालामनानै खोथाखौ माबा मोनसे फाइनाल खालामनो होनना फैदों नोंथां आच्छा मा माने खोथा ओरै जाहैदों नोंथां आंना फिसा साख्रि मोनथारसै नंगौ नामा बाब बिराद मोजां खोथा ओंखायनो दां 10,000 रांनि दरखार जाथारदों दानि जुगाव 10,000जों साख्रि मोनबावसै बे 10,000जोंनो जागोन होननानै बुंदों जाहैबाय नोंथांना जुदि फिसालानि साख्रिनि थाखाय बिदि हाखा दावरा जादोंबा आं नोंथांखौ मदद खालामो आदाया बे खामानियाव फैदों होननानै आङो थिग रोखा मिथियामोन दा मिथिबाय आच्छा आंबो एसे दरखारमोन माने आङो हिनजाव थैजाबाय आंहा हिनजाव थैनायनि बे बोसोरखौ श्राद्ध दुखुनि बाथ्रा बोसोरनि श्राद्ध होनो गोनांमोन आंथ' गरसेबो गैथारा हायोबा एसे होमब्ला नोंथां हायोब्ला एसे गोजौआव नारखोबावनानै सानदेरना हरदो जुदि गैयाबा गैया गैथ'आबाबो जेबो नङा सिगाङाव जेसेबां बिदों बेखौनो लांदो नोंथां एसे गोबावजों फैबाय नोंथाङा आरो बिथाङाथ' आंनि गोदान सिनायनाय आलासिबो जाबाय ओंखामखौबो जालांदो ओमफ्रायथ' बे ओंखाम जासान्दै मासान्दै लाउन्जआव जिरायहैनि मोजां गाज्रि सुखु दुखुनि खोथा सावरायहैनि अनजालि बहा थांनो आंहा टाइम गैया दिनै आरे एफा गोबावनि उनाव दिनैसो नोंखौ लोगो मोनबाय थोद अनजालि रथ'लाय अनजालि रथ'लाय नों दिनै मानो आंखौ सिया खालामदों अनजालि
हगार आं दायो जोबोद टेनसनाव दङ अ बे बाथ्राखौनो नोंहा थाब खोन्थानो हाया नों जेबोखौनो बुजियाबा दे बुंदो दानिया मा टेनसन आं बुङा अनजालि हगार सना नों सैया मानो दिनै सना नों एरा मानो दिनै सना नों सैया मानो दिनै सना नों एरा मानो दिनै मिथिया नामा नों आंनि अननाया नोंनिल'खा मिथिया नामा नों नङाबोला आंबो थाया सना नों सैया मानो दिनै सना नों एरा मानो दिनै अनबाय थागोन आं नों अनबादा अन सैबाय थागोन आं नों सैबादा सै अनबाय थागोन आं नों अनबादा अन सैबाय थागोन आं नों सैबादा सै गोरोन्थि जादोंब्ला अन्नानै आंनो खिन्थासना गोरोन्थि जादोंब्ला निमाहा हो अन्नानै आंनो खिन्थासना मानो थायो नों सिरि सिरि मानो खालामो नों एरा सना नों सैया मानो दिनै सना नों एरा मानो दिनै नोंनि अनगा सोरथो दंबावो आंहा नोंबो मुगैबायब्ला नांला आंनो बे जिउखौनो नोंनि अनगा सोरथो दंबावो आंहा नोंबो मुगैबायब्ला नांला आंनो बे जिउखौनो खामो बिखा नोंनि मेगनाव मोदै नुब्ला दोहो खामो बिखा नोंनि मेगनाव मोदै नुब्ला फाग्ला बायदि सानफ्लाङो सना नों सैया खालामोब्ला सना नों सैया मानो दिनै सना नों एरा मानो दिनै सना नों सैया मानो दिनै सना नों एरा मानो दिनै
सनानों सैया सैया मानो दिनै सनानों एरा एरा मानो दिनै सनानों सैया सैया मानो दिनै सनानों एरा एरा मानो दिनै मिथिया नामा नों आंनि अननाया नोंनिल'खा अ मिथिया नामा नों नङाबोला आंबो थाया सनानों सैया सैया मानो दिनै सनानों एरा एरा मानो दिनै अनबाय थागोन आं नों अनबादा अन सैबाय थागोन आं नों सैबादा सै अनबाय थागोन आं नों अनबादा अन सैबाय थागोन आं नों सैबादा सै गोरोन्थि जादोंब्ला अन्नानै आंनो खिन्थासना अ गोरोन्थि जादोंब्ला निमाहा हो अन्नानै आंनो खिन्थासना मानो थायो नों सिरि सिरि मानो खालामो नों एरा एरा सनानों सैया सैया मानो दिनै सनानों एरा एरा मानो दिनै Đi, đi con đi. Đi. 하얀 마침 사는 미그를 해봐 미그 한국 하얀 봐 난 원래 그 링호는 무사무산 봐
आंना कर्सआबो जोब्बायमोन आरो इन्टार्नशिपआबो जोब्बायमोन रिजाल्टखौ माब्ला मोनगोन माब्ला मोनो आंथ' बेखौ बुंनोनो हाला नों मा खालामनो सानदों बिनि उनाव आंथ' दा चेम्बारखौनो खुलिनो सानदोंमोन आफा गावनि चेम्बार नोंथ' साख्रि मावनो हायोना साख्रिखौनो माव नोंनिबाथाय खालि बिदिल' नोंलाय माथो बुङो बिमा गथ'आ रागा जोंनानै थांनाय बैसो जालायलांबाय बिजामादै मोननो सम जाबाय सोरबा फैदे र' आं नायनि नाय नोंथांमोन हाबा दे फै जिरायदो नमस्कार सार खुलुमबाय दे जिरायदो जोबोद मोजां मोनबाय आं फैनायखौ आंबो सानदों मोजां मोनखागोन नाथाय गोसोआवसो दुखु थागोन नामा मा फैनायलाय जोङो एखे उन्दै समाव एलपिनिफ्रायनो फरायबोबाय हाइ स्कुलसिम आं दुखु मोननाय गाज्रि मोननायनि मा खोथा थानो नोंथांजोंलाय खोथायाथ' नंगौ नोंनाया बिमा साया माथो जाखो नांगौ नोंथां लोंदो लोंदो जाबाय होमबा नोंथां खामानि लाना फैदोंमोनबा बे खोथाखौ बुंदों माने नोंथाङाथ' मिथिखागौ बयबो मिथिखागौ जोङो आरो दासो बुंलांबाय नोंथाङा गोदोनिफ्राय जों खियाखलायनाय बेनिखायनो नोंथांखौ थोंजों बिसास खालामनानै खोथाखौ माबा मोनसे फाइनाल खालामनो होनना फैदों नोंथां आच्छा मा माने खोथा ओरै जाहैदों नोंथां आंना फिसा साख्रि मोनथारसै नंगौ नामा बाब बिराद मोजां खोथा ओंखायनो नों 10,000 रांनि दरखार जाथारदों दानि जुगाव 10,000जों साख्रि मोनबावसै बे 10,000जोंनो जागोन होननानै बुंदों जाहैबाय नोंथाङा जुदि फिसालानि साख्रिनि थाखाय बिदि हाखा दावरा जादोंबा आं नोंथांखौ मदद खालामो आदाया बे खामानियाव फैदों होननानै आङो थिग रोखा मिथियामोन दा मिथिबाय आच्छा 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 आंबो एसे दरखारमोन माने आंनिया हिन्जाव थैजाबाय आंहा हिन्जाव थैनायनि बे बोसोरखे श्राद्ध दुखुनि बाथ्रा दे बोसोरनि श्राद्ध होनो गोनां दंमोन आंथ' गरसेबो गैथारा हायोबा एसे होमब्ला नोंथां हायोब्ला एसे गोजौआव नारखोबावनानै सानदेरना हरदो जुदि गैयाबा गैया गैथ'आबाबो जेबो नङा सिगाङाव जेसेबां बिदों बेखौनो लांदो नोंथां एसे गोबावजों फैबाय नोंथाङा आरो बिथाङाथ' आंनि गोदान सिनायनाय आलासिबो जाबाय ओंखामखौबो जालांदो ओमफ्रायथ' बे ओंखाम जासान्दै मासान्दै लाउन्जआव जिरायहैनि मोजां गाज्रि सुखु दुखुनि खोथा सावरायहैनि अनजालि बहा थांनो आंहा टाइम गैया दिनै आरे एफा गोबावनि उनाव दिनैसो नोंखौ लोगो मोनबाय अनजालि अनजालि रथ'लाय अनजालि अनजालि रथ'लाय नों दिनै मानो आंखौ सिया सिया खालामदों अनजालि अनजालि
फंगार आं दायो जोबोद टेनसनाव दङ अ बे बाथ्राखौनो नोंहा थाब खोन्थानो हाया नों जेबोखौनो बुजियाबा दे बुंदो दानिया मा टेनसन आं बुङा अनजालि फंगार सैया मानो दिनै सना नों एरा एरा मानो दिनै सना नों सैया मानो दिनै सना नों एरा एरा मानो दिनै मिथिया नामा नों आंनि अननाया नोंनिल'खा मिथिया नामा नों सैया मानो दिनै सना नों एरा एरा मानो दिनै अनबाय थागोन आं नों अनबादा अन सैबाय थागोन आं नों सैबादा सै अनबाय थागोन आं नों अनबादा अन सैबाय थागोन आं नों सैबादा सै गोरोन्थि जादोंब्ला अन्नानै आंनो खिन्थासना गोरोन्थि जादोंब्ला निमाहा हो अन्नानै आंनो खिन्थासना मानो थायो नों सिरि सिरि मानो खालामो नों एरा एरा सना नों सैया मानो दिनै सना नों एरा एरा मानो दिनै नोंनि अनगा सोरथो दंबावो आंहा नोंबो मुगैबायब्ला नांला आंनो बे जिउखौनो नोंनि अनगा सोरथो दंबावो आंहा नोंबो मुगैबायब्ला नांला आंनो बे जिउखौनो बिखा नोंनि मेगनाव मोदै नुब्ला दोहो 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 खामो बिखा नोंनि मेगनाव मोदै नुब्ला फाग्ला बायदि बायदि सानफ्लाङो सना नों सैया खालामोब्ला सना नों सैया मानो दिनै सना नों एरा एरा मानो दिनै सना नों सैया मानो दिनै सना नों एरा एरा मानो दिनै
सैया सैया मानो दिनै सना नों एरा एरा मानो दिनै सना नों सैया सैया मानो दिनै सना नों एरा एरा मानो दिनै मिथिया नामा नों आंनि अननाया नोंनिल'खा मिथिया नामा नों नङाबोला आंबो थाया सना नों सैया सैया मानो दिनै सना नों एरा एरा मानो दिनै अनबाय थागोन आं नों अनबादा अन सैबाय थागोन आं नों सैबादा सै अनबाय थागोन आं नों अनबादा अन सैबाय थागोन आं नों सैबादा सै गोरोन्थि जादोंब्ला निमाहा हो अन्नानै आंनो खिन्थासना गोरोन्थि जादोंब्ला निमाहा हो अन्नानै आंनो खिन्थासना मानो थायो नों सिरि सिरि मानो खालामो नों एरा एरा सना नों सैया सैया मानो दिनै सना नों एरा एरा मानो दिनै đi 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 하얀 마침 사는 미글을 해봐 미글 방송 하얀 봐 난 노래가 왜 링호는 무상무상 봐
जोब्बायमोन आरो इन्टार्नशिपआबो जोब्बायमोन रिजाल्टखौ माब्ला मोनगोन माब्ला मोनो आंथ' बेखौ बुंनोनो हाला नों मा खालामनो सानदों बिनि उनाव आंथ' दा चेम्बारखौनो खुलिनो सानदोंमोन आफा गावनि चेम्बार नोंथ' साख्रि मावनो हायोना साख्रिखौनो माव नोंनि माने खालि बिदिल' नोंलाय माथो बुङो बिमा गथ'आ रागा जोंनानै थांनो बैसो जालायलांबाय बिजामादै मोननो सम जाबाय बेथ' नों सोरबा फैयो उदै नाय नोंथांमोन हाबा दे फै जिरायदो नमस्कार सार खुलुमबाय दे जिरायदो जोबोद मोजां मोनबाय आं फैनायखौ आंबो सानदों मोजां मोनखागोन नाथाय गोसोआवसो दुखु थागोन नामा मा फैनायलाय जोङो एखे उन्दै समाव एलपिनिफ्रायनो फरायबोबाय हाइ स्कुलसिम आं दुखु मोननाय गाज्रि मोननायनि मा खोथा थानो नोंथांजोंलाय खोथायाथ' नंगौ नोंनाया बिमा साया माथो जाखो लांगौ नोंथां लोंदो लोंदो जाबाय होमबा नोंथां खामानि लाना फैदोंमोनबा बे खोथाखौ बुंदों माने नोंथाङाथ' मिथिखागौ बयबो मिथिखागौ जोङो आरो दासो बुंलांबाय नोंथाङा गोदोनिफ्राय जों खियाखौलायनाय बेनिखायनो नोंथांखौ थोंजों बिसास खालामनानै खोथाखौ माबा मोनसे फाइनाल खालामनो होनना फैदों नोंथां माने खोथा ओरै जाहैदों नोंथां आंना फिसा साख्रि मोनथारसै नंगौ नामा बाब बिराद मोजां खोथा ओंखायनो दा 10,000 रांनि दरखार जाथारदों दानि जुगाव 10,000 जों साख्रि मोनबावसै बे 10,000 जोंनो जागोन होननानै बुंदों जाहैबाय नोंथाङा जुदि फिसालानि साख्रिनि थाखाय बिदि हाखा दावरा जादोंबा आं नोंथांखौ मदद खालामो आदाया बे खामानियाव फैदों होननानै आङो थिग रोखा मिथियामोन दा मिथिबाय आচ্ছা आंबो एसे दरखारमोन माने आंनिया हिनजाव थैजाबाय आंहा हिनजाव थैनायनि बे बोसोरखौ श्राद्ध दुखुनि बाथ्रा एबार बोसोरनि श्राद्ध होनो गोनां दंमोन आंथ' गरसेबो गैथारा हायोबा एसे होमब्ला नोंथां हायोब्ला एसे गोजौआव नारखोबावनानै सानदेरना हरदो जुदि गैयाबा गैया गैथ'आबाबो जेबो नङा सिगाङाव जेसेबां बिदों बेखौनो लांदो नोंथां एसे गोबावजों फैबाय नोंथाङा आरो बिथाङाथ' आंनि गोदान सिनायनाय आलासिबो जाबाय ओंखामखौबो जालांदो ओमफ्रायथ' बे ओंखाम जासान्दै मासान्दै लाउन्जआव जिरायहैनि मोजां गाज्रि सुखु दुखुनि खोथा सावरायहैनि अनजालि बहा थांनो आंहा टाइम गैया दिनै आरे एफा गोबावनि उनाव दिनैसो नोंखौ लोगो मोनबाय अनजालि रथ'लाय अनजालि रथ'लाय नों दिनै माने आंखौ सिया खालामदों अनजालि
हगार आं दायो जोबोद टेनसनाव दङ अ बे बाथ्राखौनो नोंहा थाब खोन्थानो हाया नों जेबोखौनो बुजियाबा दे बुंदो दानिया मा टेनसन आं बुङा अनजालि हगार सना नों सैया मानो दिनै सना नों एरा मानो दिनै सना नों सैया मानो दिनै सना नों एरा मानो दिनै मिथिया नामा नों आंनि अननाया नोंनिल'खा मिथिया नामा नों नङाबोला आंबो थाया सना नों सैया मानो दिनै सना नों एरा मानो दिनै अनबाय थागोन आं नों अनबादा अन सैबाय थागोन आं नों सैबादा सै अनबाय थागोन आं नों अनबादा अन सैबाय थागोन आं नों सैबादा सै गोरोन्थि जादोंब्ला अन्नानै आंनो खिन्थासना गोरोन्थि जादोंब्ला निमाहा हो अन्नानै आंनो खिन्थासना मानो थायो नों सिरि मानो खालामो नों एरा सना नों सैया मानो दिनै सना नों एरा मानो दिनै नोंनि अनगा सोरथो दंबावो आंहा नोंबो मुगैबायब्ला नांला आंनो बे जिउखौनो नोंनि अनगा सोरथो दंबावो आंहा नोंबो मुगैबायब्ला नांला आंनो बे जिउखौनो खामो बिखा नोंनि मेगनाव मोदै नुब्ला दोहो खामो बिखा नोंनि मेगनाव मोदै नुब्ला फाग्ला बायदि सानफ्लाङो सना नों सैया खालामोब्ला सना नों सैया मानो दिनै सना नों एरा मानो दिनै सना नों सैया मानो दिनै सना नों एरा मानो दिनै
सैया मानो दिनै सना नों एरा एरा मानो दिनै सना नों सैया मानो दिनै सना नों एरा एरा मानो दिनै मिथिया नामा नों आंनि अननाया नोंनिल'खा मिथिया नामा नों नङाबोला आंबो थाया सना नों सैया मानो दिनै सना नों एरा एरा मानो दिनै अनबाय थागोन आं नों अनबादा अन सैबाय थागोन आं नों सैबादा सै अनबाय थागोन आं नों अनबादा अन सैबाय थागोन आं नों सैबादा सै गोरोन्थि जादोंब्ला अन्नानै आंनो खिन्थासना गोरोन्थि जादोंब्ला निमाहा हो अन्नानै आंनो खिन्थासना मानो थायो नों सिरि सिरि मानो खालामो नों एरा एरा सना नों सैया मानो दिनै सना नों एरा एरा मानो दिनै
आफा आंना कर्सआबो जोब्बायमोन आरो इन्टार्नशिपआबो जोब्बायमोन रिजाल्टखौ माब्ला मोनगोन माब्ला मोनो आंथ' बेखौ बुंनोनो हाला नों मा खालामनो सानदों बिनि उनाव आंथ' दा चेम्बारखौनो खुलिनो सानदोंमोन आफा गावनि चेम्बार नोंथ' साख्रि मावनो हायोना साख्रिखौनो माव नोंनि माथो खालि बिदिल' नोंलाय माथो बुङो बिमा गथ'आ रागा जोंनानै थांनो बैसो जालायलांबाय बिजामादै मोननो सम जाबाय बेथ' नों सोरबा फैदि र' आं नायनि नाय नोंथांमोन हाबबा दे फै जिरायदो जिरायदो सार खुलुमबाय दे जिरायदो जोबोद मोजां मोनबाय आं फैनायखौ आंबो सानदों मोजां मोनखागोन नाथाय गोसोआवसो दुखु थागोन नामा मा सिनायलाय जोङो एखे उन्दै समाव एलपिनिफ्रायनो फरायबोबाय हाइ स्कुलसिम आं दुखु मोननाय गाज्रि मोननायनि मा खोथा थानो नोंथांजोंलाय खोथायाथ' नंगौ नोंनाया बिमा साया माथो जाखो नांगौ नोंथां लोंदो लोंदो जाबाय होमबा नोंथां खामानि लाना फैदोंमोनबा बे खोथाखौ बुंदों माने नोंथाङाथ' मिथिखागौ बयबो मिथिखागौ जोङो आरो दासो बुंलांबाय नोंथाङा गोदोनिफ्रायनो जों खियाखौलायनाय बेनिखायनो नोंथांखौ थोंजों बिसास खालामनानै खोथाखौ माबा मोनसे फाइनाल खालामनो होनना फैदों नोंथां आच्छा मा माने खोथा ओरै जाहैदों नोंथां आंना फिसा साख्रि मोनथारसै नंगौ नामा बाब बिराद मोजां खोथा ओंखायनो दां 10,000 रांनि दरखार जाथारदों दानि जुगाव 10,000जों साख्रि मोनबावसै बे 10,000जोंनो जागोन होननानै बुंदों जाहैबाय नोंथाङा जुदि फिसालानि साख्रिनि थाखाय बिदि हाखा दावरा जादोंबा आं नोंथांखौ मदद खालामो आदाया बे खामानियाव फैदों होननानै आङो थिग रोखा मिथियामोन दा मिथिबाय आच्छा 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 आंबो एसे दरखारमोन माने आङो हिन्जाव थैजाबाय आंहा हिन्जाव थैनायनि बे बोसोरखे श्राद्ध दुखुनि बाथ्रा दे बोसोरनि श्राद्ध होनो गोनां दंमोन आंथ' गरसेबो गैथारा हायोबा एसे होमब्ला नोंथां हायोब्ला एसे गोजौआव नारखोबावनानै सानदेरना हरदो जुदि गैयाबा गैया गैथ'आबाबो जेबो नङा सिगाङाव जेसेबां बिदों बेखौनो लांदो नोंथां एसे गोबावजों फैबाय नोंथाङा आरो बिथाङाथ' आंनि गोदान सिनायनाय आलासिबो जाबाय ओंखामखौबो जालांदो ओमफ्रायथ' बे ओंखाम जासान्दै मासान्दै लाउन्जआव जिरायहैनि मोजां गाज्रि सुखु दुखुनि खोथा सावरायहैनि अनजालि बहा थांनो आंहा टाइम गैया दिनै आरे एफा गोबावनि उनाव दिनैसो नोंखौ लोगो मोनबाय अनजालि रथ'लाय